खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानबानि हाबाफारिजों रुपहि आन्चलिक सार्वजनिक दुर्गा मन्दिराव 71थि दुर्गा फुजा खुंफुंनो लादों। मानासनि बासबारि रेन्ज साखाथि खालपानि सौरागुरियाव गोदानै ग्रीनलेण्ड हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखेवजाबाय। आसाम सरकारा गासै 6,953 दुर्गा फुजा कमिटिनो रांनि अनसुंथाइ होगोन। बाक्सायाव मन्त्रि इउजि ब्रह्मआ खाथि बिहु फालिदों। गंसे पिस्तलजों लोगोसे सानै डाकाइतखौ बरपेटा पुलिसआ हमदों। 39थि बरबरि आन्चलिक बाथौ फुजा खुंफुंनो थाखाय साखा-फारा। मिरु सोरखारनि मावफारिया आरो पेन्सनारफोरनि थाखाय गाहाम खौरां। नैथि 13 बोसोरसिमनि जोलुर बादायलायनाय फाइनाल गेलेनाया चिरांनि थाइखाजरायाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा रुपहि हाथाइसालियाव थानाय दुर्गा मन्दिरा 1952 इं मायथाइयाव गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 71 बोसोराव आगान होबाय। बेनिनो दिनै रुपहि आन्चलिक सार्वजनिक दुर्गा फुजा कमिटिया 20, 21, 22, 23 आरो 24 अक्ट'बर दाननि गासै 5 साननि हाबाफारि लानानै सरकारनि नेमखान्थि बायदियै मानिनानै मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंगा 71थि दुर्गा फुजाखौ खुंफुंनो साखा-फारा जाबाय। दासिम बिमा दुर्गानि मुर्ति बानायनाय आरो साइनासालि लुफुंनो थाखाय जायगा फोसाबनाय बायदिया सोलिगासिनो आरो बे साननैसोनि गेजेरावनो बिमा दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव साइनासालि लुसिगोन। थांनाय 2 बोसोरनि सिगांनि समाव सरकारनि सायख'नायाव रुपहि आन्चलिक सार्वजनिक दुर्गा फुजा कमिटिया बाक्सा जिल्ला हिसाबै 2थि बान्था मोननो हादोंमोन आरो सालबारि महकुमा हिसाबै 1थि बान्था मोननो हादों होननानै फुजा सामलाय आफादनि आफादगिरि महन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मिथुन मदक बिथांमोना फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय आलिगुरि गामिनि रन्जित बर'आ बेखेवनानै होबाय गोदानै लुफुंनाय गावनि रेस्टुरेन्टखौ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बर'नि मुंदांखा फावथिनागिरि अम प्रकाश केरकातारि लोगोसे गावनि अनसुलि बिसि बरसारानि बसुमतारिया। बे ग्रीनलेण्ड हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो। बे ग्रीनलेण्ड हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगानि दावबायारिफोरखौ मानास हाग्रामायाव दावबायफैनानै मिथिंगानि समायना महरखौ नायनानै आरो जिब जुनार बायदिखौ हाग्रानि जुनार मैदेर, गान्दा, मै, दावराइ आरो दाउसिन दाउला नायनानै गोजोननाय लानायजों लोगोसे ग्रीनलेण्ड हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव हाबफैनानै बर' हारिनि जानाय लोंनाय हारिमुजों गोरोबनाय बायदि जानाय आदार जगायनायखौ जानानै गोजोननाय लालांगोनखौ मिजिं थिहरदों रन्जित बर'आ। बे रेस्टुरेन्टआव बर'नि माखासे ओंख्रि मोनगोन जेरैहाय अनलाजों दाउ, थालिर फस्लाजों बेदर, सबायजों साम', नारजिजों अमा, अमा गोरान आरो अमा सावनाय बायदि बायदि बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रिफोरखौ मोनगोन होननानै फोरमायदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसामनि बिजेपि सोरखारा रायजोनि गासै 6,953 दुर्गा फुजा कमिटि एबा पेन्डेलनो मोनफायाव 10,000 राङै अनसुंथाइ होगोन। बे खौरांखौ आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननायाव आसामनि केबिनेटआ बे थांखिखौ लादों होननानै बुंथिदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। बाक्सानि पालुकदंगायाव बाक्सा जिल्ला आबाद बिफाननि बानजायनायाव खाथि बिहु फालिनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुधबार खालि बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खाथि बिहुजों सोमोन्दो लानानै मन्त्रि इउजि ब्रह्मआ माइ आबाद फोथाराव आलारि बाथि सावजेनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै भारत हादरावनो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायाव आबादा गाहाय बिफाव लाबोदों होननानै बुंथिदों मन्त्रि ब्रह्मआ। बेनिखायनो आबादखौ जोंनि ओनसोलावबो दानि गोरों लाइमोनफोरा सोरखारनि साख्रिखौ नेबाय थायालासे आबाद बिथिंखौबो लानानै खामानि मावोब्ला थांना थानायनि राहाखौ गोबां मोननो हायो आरो आबाद बिथिंखौ आसामजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो जौगा आरो गोनोखो आदबजों मावनांगौ। बेनि थाखाय आबाद बिफानखौ लानानै बाक्सा जिल्लानि थाखाय खामानि मावलांगोन होननानैबो
बिथाङा खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा आबादारिफोरनि गेजेराव जैबिक हासार बानायग्रा बेगफोरबो राननानै होनायखौ नुनो मोनो। आफां आसामनि बरपेटा जिल्लानि हावलियाव सानै डाकाइतखौ पुलिसा गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे हमनो हादों। सिगां पुलिसा हावलिनि देउरिपारानिफ्राय सुल्तान मामुद मुंनि सासेखौ एरेस्ट खालामग्रोदोंमोन। बेनि उनाव सुल्तान मामुदनि सिमान लानायाव सैयद आली मुंनि सासेखौबो पुलिसा एरेस्ट खालामनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे 9 राउन्ड गोथां गुलिफोरबो मोननो हादों। बिसोर सानैया बरपेटा जिल्लानि दाब जायगायाव जालांनाय डाकाइतिनि हाबायाव लोब्बा दंमोन होननानै पुलिसा मिथिहोबावदों। बाक्सा जिल्लानि बरबरियाव देग्लाय बोसोराव 30 कोटि बरबरि आन्चलिक बाथौ फुजा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। 20 अक्ट'बर खालारनिफ्राय 24 अक्ट'बर खालारसिम 8 साननि हाबाफारिजों खुंजानो गोनां बे बाथौ फुजायाव हाबाफारि बायदियै गिबि सानखालि फुंनि 10 रिंगायाव धोरोम सावराय मेल, 24 खालारनि फुंनि 9:30 रिंगायाव हाबलां बेखेवनाय बेखेवगोन बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालेन पार्टिना। 10 रिंगायाव सिबिसालि दरखं बेखेवगोन आसामनि केबिनेट मन्त्रि इउजिब ब्रह्मआ। 10:30 रिंगायाव सायनासालि बेखेवगोन मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। 11 रिंगायाव बरबरि बाथौ ट्रास्टनि दान होनायखौ बेखेवगोन BTCLAनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। मोनाबिलि 3:30 रिंगायाव हारिमु मोनाबिलिखौ बेखेवगोन मुस्रि फैलाजे बरगयारिया। बेजों लोगोसे बाथौ आरज रोजाबनाय बादायलायनाय, हाबा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, केसेटजों हारसिं बर' मेथाइ मोसानाय बादायलायनायजों लोगोसे सानफ्रोमबो हारिमु दिन्थिफुंनाय आरो जाखांफुनाय फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे बर'नि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा मेथाइ रोजाबफैगोन होननानै फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया फोरमायदों। बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो हाबाफारि बायदियै 8 साननि मोनाबिलियाव मिना बाजार, रयेल सार्कास, जादु, ड्रिमलेन्ड नेशनेल ट्रेड एक्सप' हाथाइजों लोगोसे बर' सावथुन दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायथिबावो बिथां आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया। फुजा फोरबोनि सिगां मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां। नरेन्द्र मदिनि केबिनेटआ मावफारियाफोरनि दान बान्थानि DA खौ 4% बांहोबाय। सिगाङाव गुबै बेथननि 42% DA मोनगासिनो दङमोन मिरु सोरखारनि मावफारियाफ्रा। नाथाय आथिखालाव बे DA नि बिबाङा 46% जाहैसिगोन। मिरु सोरखारनि गासै 48.67 लाख मावफारियाफोरजों लोगोसे मिरु सोरखारनि 67.95 लाख पेन्सनारफोराबो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। अदेबानि बे मोनसे हारिनो रायजो सोरखारनि मावफारियाफोराबो DA खौ मोननो हागोन उननि समाव। मख'नो गोनांदि DA खौ बोसोराव खेबनै बांहोनाय जायो। जानुवारिनिफ्राय जुनसिम खेबसे आरो नैथियाव जुलाइ दाननिफ्राय डिसेम्बर दानसिम। जायफ्रा मिरु सोरखारनि मावफारिया आरो पेन्सनार बिसोरो थांनाय जुलाइ 2023 निफ्रायनो 4% एरियार मोननो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंनाय देग्लाय 2023 मायथाइयाव नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ 19 अक्ट'बर 2023 बृहस्पतिबारखालि चिरां जिल्ला थाइखा जरानि राइन' स्पर्टिं क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों। अदेबानि बे गेलेनाया बुधबारखालि 18 अक्ट'बरावनो जानो गोनांमोन। नाथाय माखासे एंगार हायै जाहोनाव सानसे उन खालामनांदों होननानै मिथिहोदों एबसुआ। बे फाइनाल गेलेनाया बृहस्पतिबारखालि चिरां जिल्ला एबसु आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि गेजेराव जागोन। बेनि सिगाङाव सेमि फाइनाल जोलुर बादायलायनाया धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि सानजारि नोगोर SB बसुमतारी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।